हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोगोन जे जोङो सिगाङाव दंफां गायनाय एबा बिफां गायनाय अमृत बिक्ष आन्दलननि आन्दाराव जों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आन्दाराव माखासे रांफोर मोनगोन होननानै जों मोनथिदोंमोन जे एबा बुंनाय दंमोन जे 10,000 रुपिस जोङो मोनगोन मेम्बार्सफोरा एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव मोनगोन होननानै बुंदोंमोन। दायो जों बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन एबा बिखौ मोनमारनो हाखो ना एबा मोनमाराखै एबा मोनमारगोन ना मोनमारा जों बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। आरो जोङो फांफायाव 100 रां एबा 100 रां मोनगोन होननानैबो बुंदोंमोन, बेयो उननि बाथ्रा। दायो जों गुबैयै सावरायगोन SHG नि आन्दाराव एबा आन्दार NRLM जोङो बिनि सोमोन्दै जों सावरायगोन आरोना। 10,000 जों रांखौ मोननायनि फारिलाइया फैबाय लोगोफोर। ओमफ्राय बेखौ जोङो माबोरैहाय चेक खालामनानै लानो आरो सोर सोरनि नाम्बार फैखो एबा सोर सोरनि ग्रुपआ फैखो जों बेखौ फारियै चेक खालामनानै लागोन। दायो बे अफिसियेल साइटआवनो मेनावनो फैखाबाय। दायो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन बिनि स्टेप प्रसेसखौ जोङो एबा बिनि वेबसाइटखौ जोङो माबोरैहाय मोनगोन एबा बबे वेबसाइटनि गेजेरजों जों चेक खालामनानै नायगोन बिनि वेबसाइटखौ आं नोंथांमोननो जोबनाय फारसे दिन्थिफिनगोन। नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम फार्स्टनिफ्राय अब्लानो नोंथांमोनहा बुजिनानै मोनगोन। दायो जों गिबियाव बे अफिसियेल साइटआव हाबफैखाबाय। जोङो मा खालामगोन, जोङो स्टेट सेलेक्ट खालामगोन, स्टेटनि उनाव जोङो डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामगोन, जोङो डिस्ट्रिक्टनि उनाव ब्लक सेलेक्ट खालामगोन। बेनिफ्राय जोङो गावबागावनि ब्लकनि आन्दाराव थानाय माखासे सेल्फ हेल्प ग्रुप एबा SHG नि माखासे मुंफारिफोरखौ जों मोननो हानाय जागोन। स्टेटआव जों क्लिक खालामनानै होबाय। जोङो स्टेटआव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय आरोना बेहाय। अब्ला जोङो स्टेटखौ क्लिक खालामखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट फैबाय। डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि एबा बबे डिस्ट्रिक्टनि सायाव नायनो एबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआव सेलेक्ट खालामनानै होबाय। बिनि उनावहाय दायो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जों बेहाय मोनसे ब्लक नुनो मोनबाय आरोना। नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो, बबे ब्लकनि आन्दाराव नोंथाङा नायगोन एबा गावनि ब्लकआ बबे, बे ब्लकआव नोंथाङा सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दायो जोङो ब्लकखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जोङो मा मोननो हाबाय, गावबागाव ग्राम पन्सायत आरोना एबा ग्राम पन्सायतनि मुंखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा गावबा गावनि SHG नि ग्रुपनि नाम बे मुंफारिफोरखौ चेक खालामनानै लानो हानाय जागोन आरो। अब्ला दायो जायखिजाया मोनसे नोंथाङा नोंथांनि गोनांथि जानाय एबा नोंथांनि गोलैनाय ग्राम पन्सायतखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बिनिफ्राय नोंथांमोना नायदो। क्लिक खालामबाय जायखिजाया मोनसे आङो। दानिया ग्राम पन्सायतखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनबाय बेवहाय भिलेज, आन्दार भिलेज नोंथाङा चेक खालामनानै नायनो हाबावसिगोन। बिनिफ्राय दानिया जायखिजाया नोंथांनि गोनांथि एबा नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव मोनसे गोदान इन्टारफेस मोनबावसिगोन। बिनि आन्दाराव बेसेबां SHG ग्रुपनि मुं फैदों, गामिनि आन्दाराव बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दं, बे ग्रुपनि मुङा बेसेबां फैखो एबा फैयाखै नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लानो हागोन। बिनि गेजेरजों जों मिथिनानै मोनगोन जे जाय ग्रुपआ गाखोबाय बियो माने 10,000 रुपिसखौ मोननायनि लामायाव फैबाय आरोना लोगोफोर। दायो बेनि माखासे प्रसेसा सोलिगासिनो दंबावो। जुदि बे लिस्टआ नोंथांमोननि बबेबा सेल्फ हेल्प ग्रुपआ एबा SHG आफादा बा ग्रुपआ जुदि लिस्टआव गाखोथ'वाखैब्लाबो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया। बेवहाय नोंथांमोना नेक्स्टआव गाखोगोन। बेयो मानो होनोबा प्रसेसा जागासिनोसो दङ नालाय, अब्ला नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया। दायो जोङो बेवहाय लिस्टखौ जों मोनसेल' नुनो मोनदों, अब्ला जों बेखौ नायनो हाबावो नेक्स्ट होनानै। बेहाय नेक्स्ट गुबुन समाव नोंथांमोननिया सोरनाबा स्टेप 1 बे 1, 2, 3 बेफोरबायदि थागोन आरोना। बेखौ नोंथाङा ओरै नेक्स्ट होनानै नायनो हायो। दायो जोंना बेहाय फेसआ बे 1ल'खा अनलि। बे 1आ जाहैबाय बेहाय नुनो मोनदों सेल्फ हेल्प ग्रुप नुनो मोनदों जों बेहाय सोरांस्रि SHG माने सोरांस्रि आरोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङा बे सोरांस्रि। दायो जोङो बियो लिस्टआव फैबाय आरोना, बियो मोननायनि फारियाव फैबाय। बिनि माखासे भेरिफाइ प्रसेसा जोबखांनायनि उनाव बेखौ मोननो हासिगोन आरो बिथांमोना 10,000 रुपिसखौ बिथांमोना मोननो हागोन आरोखि ना, 10,000 रुपिसखौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मुं फारियाव गाखोनायखौ जों माबोरैहाय नायगोन बिनि माखासे प्रसेसखौ नोंथांमोना मोनबाय एबा मोनथिबाय जानांगौ। दायो जोङो बिनि माखासे वेबसाइटखौ जों बोरै मोननो हागोन बेवहाय थांनोसै। जों फार्स्टलि नोंथांमोना दिन्थिफिनगोन
दायो गुबुन मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनांगौ दङ दे नोंथांमोना जे जाय इन्डिभिजुवेलि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनिबो माखासे मुंफारिफ्रा बेफोरबायदिनो फैगोन। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया। बियो आन्दार प्रसेसआव दङ। नोंथांमोना बेखौ नेनानै थाब्लानो जाबाय। आरो गुबुन बाखि जा पार 100 रुपिस मोननो गोनांमोन बेफोरखौ माखासे नोंथांमोना जायबायदि गोनांथि बायदि फिलआप खालामनानै होदोंमोन अब्ला नोंथांमोना नांगौ बादि जादोंमोनब्ला नोंथांमोना मोननो हागोन। बेखौ नोंथांमोननिसिम आं बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनो हास्लाबजोबनाय नङा। दायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो नोंथांनि लोगोखौ हेल्प होनो हानाय बायदि। दायो जोङो फैदो गोदानै नायफिननोसै जोङो माबायदि स्टेप प्रसेसजों एबा माबायदि वेबसाइटनि गेजेरजों जों बे इन्टारफेसआव हाबनो हानाय जायो। दायो जोङो जायखिजाया मोनसे ब्राउजार लाबाय। बेनिफ्राय नोंथाङा SHG टाइप खालामनानै SHG लिस्ट बेबायदि टाइप खालामदो। बेनिफ्राय सार्चआव थुनानै होदो। अब्लानो नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनगोन। फार्स्टआवनो NRLM बेहाय SHG रिपर्ट बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। अब्लानो नोंथाङा बे मोनसे अफिसियेल साइटआव हाबनो हानाय जागोन आरोना। दायो क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नायदो जोङो सिगाङाव माबायदि इन्टारफेसआव हाबदोंमोन। बे गुबै इन्टारफेसखौनो नोंथाङा नुनो मोनबाय। बेनिफ्राय नोंथाङा स्टेट सेलेक्ट खालामगोन, डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामगोन, बेनिफ्राय ब्लक सेलेक्ट खालामगोन। ब्लकनि आन्दाराव नोंथांमोना ग्राम पन्सायत बेनिफ्राय भिलेज बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि मुंखौ फारियै नुनो मोनगोन।